जाहोना बेनो जे रायजोआ सानदों जे सरकार थासेयावबो गोग्गोम खुंथाय बोलो थासेयावबो मानो माने जगदान जायैखो बिपिएफआव रायजोफोरनि गेजेराव हयथ' एसे साननाया बाय उगुल थुगुल जादों थ' बाथ्राया जेबो गैया इउपिपिएलनि जिथु रायजोफोरनो होनाय जिथु माने बाथ्रा होनाय गामियाव जौगाखांनायनि माखासे बिथांमोना बाथ्रा दंमोन बेखिनिया जाफुङाखै थ' बेनिखायनो आंबो सानबाय मा जे जुदि इउपिपिएलआ जेबोखौनो मावनो हायाखैबा थ' माथो आरो बेयाव जों रायजोनि सेवा खालामनोसो फैदों नङा होमबा रायजोनिनो जुदि मोजाङै सेवा खालामनो हायाबा खाखनाव थानाय सरकारा थ' बे सरकाराव थानानै मा गतिके हाग्रामाखौनो जिथु रायजोफोरा आरो नागिरफिनदों आरो गामि गामि हाग्रामा सारनि आरो बिपिएफ नङा होमबा बे बिपिएफनि जिथु धौ सोलिदों गामि गामि हाबनानै जों सोंनानै नायोबा रायजोफोरखौ गैया इउपिपिएल सरकारा जेबो मावनो हायाखै जोंनो हाग्रामा सारखौ नांफिनगौ इउपिपिएल सरकारखौ जोंनो नांला बिदि होननानै बुङो अब्ला रायजोनि गांनाय उखैनायखौ बिथांमोना सुफुंनो हायाखै निस्सय नंगौना नङा बाथ्राया बिदिसो जादों थ' बेनिखायनो आंबो डिसिसन लाबाय मा जे बिपिएफखौनो दोलोखौ आकृष्ट जानानै आंबो दोलोआव जगदान जाफैबाय जिहेतु बिथांमोन ना राजनितियाव नोङो फावखा फोनलायनाया जाखायो बेखौ बे खिन्थु अरिजिनेलि जेरैबायदि इउपिपिएलआ बुंदोंमोन जे गामि गामि हाबनानै माने बिटिआर चिफआ गामि गामि हाबनानै गामिनि दुखु खैफोद खबर लाहैगोन खिन्थु खबर लानायखौ नुवासै बिटिआर चिफ बिथांखौ थ' बेनिखायनो बिसोरो ओरैनो खुगायाव बाथ्राखौ बारा बुङो खिन्थु मावनायाव एसे खम नुयो आरो माने बारा बुङो बिथांमोना गोबां बिथांखि आसनि लाबोदों होनना बुंदों बिथांखि आसनि लाबोदों होननाय खोनादों खिन्थु बेसेबांबा बेखौ मिथिथ'वाखै 2 लाखबो होननाय खोनादों दा बिथांखि आसनिजों बिथांमोना जुदि देरहानो सानदोंबा जानाय नङा बिथांमोननि फैसाखौ लाखिना दोनगोन नङा होमबा भटआ होनाय नङा रायजोफोरा बिपिएफनोसो होगोन भटआलाय नङा होमबा इउपिपिएल दोलोआ लस जाया बेखौथ' बुंखायो गाबोन आं नङा सोरबा ओंखारबाबो बेखौ बुंखागोन ना इउपिपिएलआ जेबो खहा जाया नायलाय मा रखम खहा जागोन नायलाय सोर बेलाय बुंग्रायालाय खहा जाया होननानै डिसेम्बराव नायलाय मा रखम दैनि बानाया बोहैगोन इउपिपिएलआ खहा जाया सोर बुंदों बेखौ लाना फै आंनि खाथियाव दिनै आसलते गयबारि ब्लक बा तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंहा बिपिएफ दोलो हिसाबै जोंहा बहुत मोजां मोनसे दिन होननानै जों बुंनानै लानांगोन खारन दिनै जितेन मुसाहारिया तामुलपुर ओनसोलनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथाङा सासे दुलाराय बर' फरायसा आफादावबो गोबां सम बिबान बाननानै खामानि मावबोदोंमोन आरो बिथाङा थांनाय जितु बिटिआरनि मुभमेन्ट बेयावबो बिथाङा सासे गोख्रों दैदेनगिरि हिसाबै सिनायजादोंमोन आरो दिनैनि तारिखाव इउपिपिएलआवबो नैबे सोलिबाय थानाय गभर्नमेन्टआवबो बिथाङा गोबां गिदिर बिबान बाननानै खामानि मावबोदोंमोन दा बिथाङा बे इउपिपिएल दोलोनि प्रमद बर' दैदेननाय जितु सरकार बे सरकारजों जेबो जाखाला होननानै बिथाङा स्पष्ट मिथिनायनि उनावहाय बिपिएफ दोलोआव जगदान खालामफैबाय बा हाबफैबाय बेखौ जोङो गयबारि ब्लक हिसाबै बिराद साबायखर होदों आरो जों दिनैहाय बिथांखौ बरायदों दिनै तामुलपुर जिल्ला बिपिएफ बेवहाय बिभिन्न सेलफोर दङ वमेन सेल इउथ सेल माइनरिटि सेल बा कच राजबंशी सेल आरो गासिबो ब्लक आरो प्राइमारिनि मानसिफ्रा फैनानै बिथांखौ बरायदों बे जोंनि थाखाय मोजां आरो फैबाय थानाय समाव जितेन मुसाहारियानो गावसिनि माखासे थाबोनाय दैदेनगिरि बा मावथिफोरखौ बिथाङा लाबोनो हागोन बेखौ जोंहा फोथायनाय दङ बिनिखायनो जों दिनै सिन्था खालामदों बा जों बुजिनो हादों फैबाय थानाय समाव प्रमद बर'आ नैबे गयबारि समस्थिनिफ्राय बा कन्स्टिट्युएन्सिनिफ्राय आउट जानाया सैथोसिन बिथांल' आउट नङा सारा बिटिसिआवनो बिथांमोनहा दिनै 0 जानो थांगासिनो दङ बेखौ जोङो बुंनो हायो आरो
गोबां आसलते जोङो बेवहाय जोंहा 40टा ब्लकआव जागोन बे जुगदाना खिन्थु बिनि भितराव जोंहा मात्र 25टाल'सो थांदोंमोन आरो 15टा ब्लकआनो दाबो दंबावो खारन माइ हानाय दुब्लिबारियाव मानसिफ्रा थादों बिनि थाखाय जोङो एसे जयनिं प्रग्रामखौ फावसायनानै दोनथ'दोंमोन दा जा हक मानसिफ्रा माइ हानाय माइ मारा नानाय बे जोब्बाय बा जोबसिगोन बिनि उनाव जोङो नैबे नभेम्बरनि सेकेन्ड उइकआवनो बेवहाय मोनसे मेगा डिसेम्बरनि सेकेन्ड उइकआव जोङो मोनसे मेगा जयनिं प्रग्राम जों बेयाव लागोन आरो बेवहाय इउपिपिएल' नङा बेवहाय गोबां राजनैतिक दोलोनि दैदेनगिरि एबा मावथिफ्रा जोंजों जइन जागोन आरो बेनो बिटिसिनि बिपिएफनि 40टा कनस्टिटुवेन्सिनि बयनिख्रुइबो देरसिन आरो बांसिन जयनिं प्रग्राम होननानै जों मिथिहोनो हागोन आरो नोंथांमोननि प्रेस मिडियानि गेजेरजों